Aditya Khakhlary. Aditya Khakhlary सोर नोंथांमोना मिथि रावबो गैया। बिथाङा बावैसो सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मा 6टा जनगोष्ठीनो एसटी होयोबा जेसेबांखिनि थाखानाय ट्राइबेल्सफोर दङ एसटीफोर दङ बिसोरो माने डेस्ट्रय जालांगोन जोबस्रांलांगोन जोबलांगोन बिसोरो कुनु बिथिङावनो मा माने कम्पिटिशन नांनो हानाय नङा आरो गासैबो मोनथायखौ खोमाजोबगोन। मानोना बै जायफोरा एसटी जानो नागिरदों बैसोरनि मादाव कोच राजबंशी, टाइ आहम एन्ड चुटिया बे मोनथामा जाबाय जोबोर उन्नत दावगानाय हारि आरो बिसोरजों बै थाखानाय ट्राइबेलफोरा माब्लाबो कम्पिटिशन नांनो हानाय नङा आरो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बिनिखायनो बेबादि एसटी होनायखौ माब्लाबो गनायनो हाया ट्राइबेल संघआ बेबायदि बुंदों। दा बे बाथ्रानि थाखायनो गोबां मानसिया गोबां हुमखि होगासिनो थादों। बै 6टा जनगोष्ठीनि जायफोर आफादफोर बै आफादफोरा बिथांखौ प्रेस कनफारेन्सनि थ्रुयै गोबां बाथ्रा बुंबाय थादों। सोरबा बुंदों जन्टु, सोरबा बुंदों दालाल, सरकारनि एजेन्ट बेबायदि वार्डफोरखौ इउज खालामनायखौ नुनो मोनदों। That means आसामनि बर्तमान जि थासारि बै थासारिया जोबोर गाज्रि होननानै आं बुंगोन। मानोना बै हारिफोरनि गेजेराव आरो जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव मोनसे गिलु बालु थासारि क्रिएट जानो हागौ। बांद्राय जुदि थासारिया बेबायदि जालांबाय थायोबाथ' ओरैबायदि जानो हागौ जे बै जायगायाव बर' मानसि नुबानो बुनो हागौ, सोरबा मिसिं मानसि नुबानो बुनो हागौ, बा बै जायगायाव सोरबा कच राजबंशीया बबेबा जायगायाव थांबा बुनो हागौ। स' बियो बिखौ एटाक खालामनाय मोनसे थासारिखौबो जों नुनो हागौ बेबायदि जुदि जाबाय थायोबा। बेनिखायनो दा थानाय सरकारा जुदि गोख्रों माबा मोनसे सलिड जुदि माबा मोनसे सल्युसन जुदि लानानै फैयाबा बेयो जोबोर गिदिर जेंना जागोन। बै थाखानाय जायफोर सुबुंफोर माहारिफोर बै माहारिफोरा ट्राइबेल जानायनि क्राइटेरिया दङना गैया बे बाथ्राखौ आं दिनै बेवहाय बुङा, जोंनि कनस्टिटिउसना बुंगोन। नाथाय आंनि मिथिनायाव जुदि टाइ आहमनि बाथ्रा बुङोबा टाइ आहमनि आसामाव फैनाया 1000 बोसोर जाबाय होनना हमनानै लायोबा 1000 इयार्स जानाय मोनसे हारिया एसटी जानो हायो ना हाया? खारन ट्राइबेलनि मिनिङानो जाबाय भूमिपुत्र, मिथि मोनै समनिफ्रायनो बेवहाय थानाय, जारिमिनाव लिरनाय गैयै समनिफ्रायनो जाय बे जायगायाव दंखायो बैसोरसो ट्राइबेल जानो हागौ। जाथारगोन होनना बुङाखै, जानो हागौ बेबायदि आरोना, बिसोरखौनो होनो ट्राइबेल। आरोबाव माखासे जग्राफिकेल आइसोलेसननि खोथा फैगोन, माखासे कालचारनि बाथ्रा फैगोन। स' गोबां बाथ्रा फैगोन आरो बै मोनबासो क्राइटेरिया दङ। मोनबा क्राइटेरियानि जुदि बबेबा मोनसे क्राइटेरियाव गोरोबाबानो बेखौ ट्राइबेल खालामनाय जाया। बे बाथ्राखौ जों मिथिगौ। स' आहमफोरनि फैनाय जारिमिनखौ जों बयबो मिथिगौ, गाग्लोबनोसो फैदोंमोन। आरो जुदि कच राजबंशीनि बाथ्रा बुङोबा बिथांमोना बबेखानि इण्डियाआवनो थाखानाय, बिथांमोना इण्डियानो बाखिन्दाखा, माने मिथि मोनै समनिफ्रायनो बिसोर इण्डियाआव दंखायो होनना बुंनाय जायो बिसोरखौबो। बिथांमोनखौ एससी हिसाबै गनायथि होनाय जादों वेस्ट बेंगलाव। स' वेस्ट बेंगलाव जायखौ एससी गनायथि होदों बेयो माबोरै आसामाव एसटी जानो हायो बे बाथ्राया बहुद साननो गोनां बाथ्रा। स' बेबायदिबो जानो हायो नामा जे मोनसे माहारियानो मोनसे जायगायाव एसटी गुबुन मोनसे जायगायाव एससी बेबायदि जानो हायो ना हाया आं बेखौ मिथिया। नाथाय आं मिथिनायाव दासिम बेबायदि खोनाफेराखै, थानोबो हागौ बबेबा हारिया, नाथाय बेबायदि आं खोनाफेराखै इण्डियाआव। स' बेबायदि आरो बिसोरनिबो माखासे क्राइटेरिया गोरोबगोन ना गोरोबा बेबो साननो गोनां, माने आंनि मोनसे नोजोरथिखौ बुंदों। स' मोनबा क्राइटेरिया गोरोबनांगोन, नों बे क्राइटेरियानि मोननै मोनथामसो क्राइटेरिया एकदमबारे जाखाया आरो। स' जोंनि कनस्टिटिउसनखौ जुदि एमेन्डमेन्ट खालामबा बे पसिबल जानो हागौ लोगोफोर। स' कनस्टिटिउसनखौ मा रोखोमै एमेन्डमेन्ट खालामनांगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो बार बार बिसोरनि जि बेबायदि माने जि हांख्राय बिलाइ बेखौ रिजेक्ट खालामबाय थादों रेजिस्टार अफ इण्डिया बा गुबुन गुबुन जेसेबां जोंनियाव सरकारि बिफान दङ ट्राइबेल खालामनायनि, बैफोरो रिजेक्ट खालामबाय थादों। 6 बार 7 बारसो जाबाय आरो रिजेक्ट खालामनाया। जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्रानि थाखाय दिनै टाइ आहम सात्र सन्थाखौनो बुं, आदिबासि सात्र सन्थाखौनो बुं, बा बेबायदि कच राजबंशी सात्र सन्थानि नेताफोरखौनो बुं, सोरबा होनदों दालाल, सोरबा बुंदों सरकारनि एजेन्ट, सोरबा बुंदों जन्टु। स' बायदिसिना बेबायदि गाज्रि गाज्रि वार्ड इउज खालामदों। दिनै ट्राइबेल संघनि जानानै बिथाङा बुंदों बियो सोरबा मोनसे हारिनि थाखाय बुङाखै, गासै ट्राइबेल 14टा हारिनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदों। स' 14टा हारिनि बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ। स' बिथाङा 14टा हारिनि थाखाय बाथ्रा बुंदों, 14टा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखायसो बाथ्रा बुंदों, नाथाय बिथांखौ पार्सनेलि एटाक खालामनायखौ नुनो मोनदों। स' इलेक्सना फैथारबाय, बै इलेक्सननि सिगां जुदि थासारिया बेबायदिनो थांबाय थायोबा बै हारि माहारिफोरनि गेजेराव जोबोर गिलु बालु दाङाबाजिबो नुनो हागौ जोङो। आरो बेयो जोंनि आसामनि देहानि थाखाय, सावस्रिनि थाखाय एकदम गाज्रि होननानै आं बुंगोन।
बबेखानि आसाम सरकारा 25 नभेम्बराव जि प्रतिवेदन दाखिल खालामगोन बेखौ बिधान सभायाव निश्चय पास खालामनो हागोनखौ जों नुहुरखायो मेन्डेट दंखायो बे पास जाना थांगोन गनायथिया पास जाना थांगोन बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो एनअसिखौ निश्चय हरगोन आरो बिनि उनाव बेखौ दिल्लीसिम लानो थांगोन नाथाय भारत सरकारा बेखौ माबायदि गनायथि होगोन बे बाथ्रायासो जागोन आरो बेवहाय जुदि गनायथि मोनाबा बे माब्लाबा जाफुंनाय नङा नाथाय मोनाबो होननो हाया दा बाथ्राया जाहैबाय थाखानाय ट्राइबेलफोरनि बाङाइबो खहा जायालासे एसटि होनाया सम्भब नङा होननानै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो बे मा धरननि बाथ्रा बेथ' बिराद डेन्जारास बाथ्रा होननानै बुंगोन मानोना बे बाथ्रायाव ओरैबायदि मोनसे बाथ्रा हाबनानै दङ थाखानाय ट्राइबेलफोरनि खथाखौ दानख्लाबनाय जागोन बा बिसोर मोननाय खायसे बिथिङाव बै जायफोरखौ गोदानै एसटि होगोन बिसोरबो बैहाय चान्सखौ मोनगोन नाथाय मा मोनगोन बेखौ 25 नभेम्बराव एसे आइडियाखौ मोनगोन बेखौ जों मिथिया स' थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जाजासे एसटि मानो होनो हाया जाहोना मा बेखौ जों दासिम मिथिथ'वाखै स' क्राइटेरिया होनबा जेरै आदिबासिफोरा गुबुन स्टेटआव एसटि नाथाय आसामाव बिसोर मा जाहोननि थाखाय एसटि जानो हाया बेनि क्राइटेरिया मा आं बेखौ मिथिया जानो हागौ बिसोरो माइग्रेट जानानै फैदों जोंनि आसामाव बे आसामाव बिसोर माने भुमिपुत्र नङामोन बेनिखायनो बिसोरो माथो एसटि जानो हायाखैमा बेबायदि क्राइटेरियाफोरा माने गोरोबाबो जानो हागौ स' ट्राइबेल जानायनि जि क्राइटेरिया मोनबासो जि क्राइटेरिया दङ बै क्राइटेरियाखौ आं दिनैसिम फरायनानै नायाखै मोननैसोखौ आं मिथिगौ नाथाय एक्जाक्ट बेखौ आं फरायनानै नायाखै आं खोनानाय अबा माने गुगोलफोराव नुनायफोरखौ बुंदो नाथाय बियो माने एक्जाक्ट आंनि नलेजाव गैया बै कनस्टिटिउसनखौ आं फरायनाबो नायाखै जाय कनस्टिटिउसननि जाय दफा बादियै ट्राइबेल बानायो बैखौ आं दिनैसिम फरायनानै नायाखै माने सिदा बाथ्राया बेनो ट्राइबेल मिन्स जाय बे जायगानि थागिबि मिथि मोनै समनिफ्राय जाय बेवहाय दङ बेबायदि टाइपनि आरो स' बहुत हाजार 5-6 बोसोर सिगां मा जायगानिफ्राय फैदोंमोन बेजों मेटार नङा आरो जारिमिन गैयै समनिफ्राय जानांगौ आरो माने एक्जाक्ट आं क्राइटेरियाखौ मिथिया नाथाय जायफोरा दा बेबायदि जानो नागिरदों बिसोर ओरैबायदि जौगानाय हारि ना बै जौगानाय हारि हिसाबैबो बिसोरनो होथावा आरो बे बिथिंखौ स' जौगानाय हारिफोरा जुदि ट्राइबेल मोनोबा जौगायै हारिफोरा मा जागोन जोंनि हारिफोरा जौगानो थाखाय जेबानो जानो थाखाय बैबादि बिथिङाव जों गिलु बालु जोबस्रांनो हागौ आरो बेखौनोथ' आदित्य खाख्लारि बिथाङा बुंनो नाजादों नाथाय बेखौ बै 6टा जनगोष्ठीनि दैदेनगिरिफ्रा माने थिर गावनानै बायदि मोनदों आरो बिखायाव बेनिखायनो बिसोर बिथांनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों स' बायदिसिना बाथ्रा बुंदों स' जोबोर गिलु बालु मोनसे थासारि जानो हागौ 1 कौटिनि बांद्राय होनना बुङो बिसोरनि पपुलेसनखौ नाथाय जों ट्राइबेलफोरनि पपुलेसना 40 लाखसनि बांद्राय नङा स' 40 लाख आरो 1 crore सरकारा दा सोरनिखौ खोनासंगोन 40 लाखसनि खोनासंगोन ना 1 कौटि 20 लाख 30 लाख 1.5 कौटिनि बाथ्रा खोनासंगोन बेबो साननो गोनां जाबाय स' थारैनो बे जि गनायथि सरकारनि बे गनायथियाथ' दिल्लीसिम सहैगोन बाखि दिल्लीया गनाया बे उननि बाथ्रा जासिगोन स' जोबोर थाबैनो गिलु बालु मोनसे थासारि जों आसामाव नुनो हागौ